खुंथायनि जानानै दिनै 15 आगस्ट भारतनि जानोखि 77 इन्डिपेन्डेन्स डे बेवहाय जों खुंथायनि जानानै आरो मासिगिरि जानानै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जोंनि खुंथायनि सिङाव जेसेबां बर' रायजोफोर दङ लोगोसे आसाम आरो हादोरनि बयनिबोसिम मोनसे गाहाम हामलायनायखौ जासिग्रोबाय। दिनै सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव जोंनि खुंथायनि जानाखि खावलायनाय लेखा जोंनि बे हाबाफारियाव जा स्पन्टेनियास भाबै स्पटस्वत्त भाबै रोजा रोजा रायजोफोरा बेवहाय बाहागो लाबाय। बेनि थाखाय आरोबाव आङो खेबसेबो साबायखर। दिनै जों बयबो मोनसे रंजानाय सान गोसोआव मोजां मोनदों जे भारत उदांस्रिखौ जोंनि खुंथायनिफ्रायबो गाजा गोमजायै जों खुंनो खाबु मोनदों। बेहायनो बे माहारियारि बर' आफादनि दैदेनगिरि बिथांमोनजों लोगोसे जोंनि काउन्सिला सा 11 गोबां फिल्डआव जानाखि पार्सनेलिटिस गोनां बिथांमोनखौ जोङो लेंहरनानै जों बिथांमोननो मान बिलाइ होदों। बिथांमोना मान बिलाइ आजावनायनि थाखाय जोंनि काउन्सिलनिफ्राय बिथांमोननिसिमबो साबायखर। आङो खोब गोलाव बुंनो लुगैया। दिनै बे उदांस्रि सानाव नोंथांमोना बे जोंनि काउन्सिलनि जानाखि साननाय हनाय काउन्सिला जाखिनि हाबाफारि मावनो हादों आरो मा मावलांनो नागिरगोन, बेजों लोगोसे जानाय काउन्सिला थांनाय 2021 मायथाइनि 24 फेब्रुवारि खालि अथ टेकिं लाखांनायनि उनाव जोंनि मानगोनां चिफ मिनिस्टार बसुमतारी बिथाङा दहाय गावनि जानाखि बिबुंथिआव बे बागै गोलावै बुंबाय। बेजों लोगोसे बिथाङा बर'नि जानाखि समाज बेबस्था, बर'नि जानाखि सोलोंथाइ, बर'नि जानाखि ड्राग्स जातीय निसा जातीय बेसादनिफ्राय बोरै आनजायना थानांगौ बेफोरनि बागैबो बिथाङा गोलावै बुंबाय। आं सानो बिथांनि जानाखि स्पिच बे खोब मोजां जादों। आरो बिथांनो नेक्स्टआव प्लान पलिसि होनना बुङोबा जोंहा 2022-23 नि बाजेटआ सोलिगासिनो दङ। 2023 and 24 नि बाजेट प्रभिजनाव जों बेसेबांखिनि हायो बिसोरनिफ्राय सोलोंथाइ बिफानखौ जों फार्स्ट प्रायरिटि होननानै जों आवगायलांनो हादों। मैया दाखालि आसाम सरकारा जोंखौ लिंनानै 20 जुलाइआव 5.2 नि जानाखि क्लज बायदिब्ला बिटिआर कर्टनि एडभाइजारि कमिटि, बे एडभाइजारि कमिटिनि आफादगिरिया जाहैबाय मानगोनां उरखावगोरा ब्रह्म, आसामनि मन्थ्रि, बिनि दैदेननाय लोगोसे को-चेयार डक्टर रनज पेगु बिथांनि दैदेननायाव आसामनि मन्थ्रि दैदेननायाव जोंखौ ओरैबायदि बिथोन होदों जे बे हाइ पावारनि मिटिं नोंथांमोना बेखौ लादो। बिसेसकि एजुकेसन सेक्टराव नोंथांमोना ओरैबायदि खामानि मावदो। दा मैया दाखालि 15 गं हाइ स्कुलखौ जाने हायार सेकेन्डारि आपग्रेडेसन खालामबाय। बे बागै नोंथांमोना जाखिनि मावनांगौ मावदो, हेफाजाब खालामदो हाइ स्कुलखौ। बेजों लोगोसे जोंनि BKWCनि सिङाव जेसेबां गुदि फरायसालि, भेन्सार स्कुल, जिर' टिचार, सिंगोल टिचार, बेफोरनि बागै मोनसे स्टेटास रिपर्ट, LP स्कुल, ME स्कुल, हाइ स्कुलनि मोनसे स्टेटास रिपर्ट बिथाङा बरननो सानदों। जोङो नाजाबाय थादों, खामानिखौ मावबाय थादों। जों बे स्टेटासखौ थाबैनो होनो हागोन। आरो दाखालि 20 जुलाइनि जानाखि मोनसे मख'जाथाव सिद्धान्त, 8 आगस्टआव मोनसे वर्कशप खालामनो सानदों। बे वर्कशपआ जाहैबाय स्पेसिफिक डेभेलपमेन्ट निड्स अफ बर' पपुलेसन आउटसाइड बिटिआर उइथ भेरियास बर' अर्गेनाइजेसन। बे टपिकनि सायाव बिटिआरनि बायजोआव थानाय बर' गामिफोराव गोनांथार माखासे हाबाफारि लानो आसाम सरकारा जा मोनसे वर्कशप अर्गानाइज खालामनो सानदोंमोन, जों खालामबाय। मानगोनां मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा फैदों। मानगोनां मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा बुंदों काउन्सिलखौ फैनाय दिनफ्राव खामानि मावनो माखासे प्लेनिं खालामनो, नोंथाङा जेरैहाय बुंदो प्लेनिं खालामनो मोरैहाय स्पेसिफिक माखासे डेभेलपमेन्ट खामानि मावनांगौ। जोंहा मानगोनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारा मोनसे सिमां दङ। बिथाङा बुंबाय थादों भारतआव आसामखौ मोनबा रायजोनि गेजेराव मोनसे डेभेलप, मोनबा रायजोनि गेजेराव बोरैहाय लाबोनो हायो। बे बागै जोंनि काउन्सिलाबो निश्चय खामानि मावनांगोन। होमबासो बर'फोरा जुदि डेभेलप जायोबा BKWCखौ दानायनि गुबै ओंथियानो जाबाय ससियेल, इक'नमिक
कालचारेल एजुकेशनेल इथनिक लेंगुवेज एन्ड लिटारेचारखौ डेभेलप खालामनो थाखाय मोनसे मिनिमाम अट'नमि एरेन्जमेन्ट बियो आन्डार स्टेट एक्ट बे बागै जानाखि जोंनि एक्ट बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल एक्ट 2020 बे एक्टआव स्पस्ट बेदिनो जोङो आवगायलांगासिनो दं। जिहेतु दिनै 3 बोसोर बारलांबाय जिहेतु बर' BKWSA दाबो दा इन्टारिमा जेब्लागौ माने जोंनि भिलेज एन्ड समस्ति नटिफिकेसन खालामना होआ आसाम सरकारा बे इन्टारिमा थाथ'गोन आरो माला जागोन निश्चय जोंनि बर' गोरों गोरा आसाम सरकारा भारत सरकारा बे बागै खामानि मावगासिनो दं। आरो जिहेतु जोङो बर' हारिखौ जौगानाय मा खालामदों बाजेट बारायनो हागोन हाया थांनाय बारनि बाजेट प्रभिजनाव 10% एनहेन्स जादों। 10% एनहेन्स जाखांनायनि उनाव जौगानांगौ बे जौगानाया गासिबो मोनफा मोनफा जालांजोबगोन। जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि एक्ट बादिब्ला जाखिनि जोंनो क्षमता होनाय जादों 34 साबजेक्टखौ ट्रेन्सफार खालामनो बा डेलिगेट खालामनाय जादों बेनि बागै जाखिनि रां बावजा बेजों बेखिनिल' खामानि मावनो हागोन आरो बेवहायनो जोंनि एकाउन्टेबिलिटि बेवहायनो जोंनि ट्रेन्सपारेन्सि बेहायनो जोंनि गुड गभर्नेन्स मानगोनां चिफ मिनिस्टार बसुमतारिनि दैदेननायाव जालांगासिनो दं। गुवाहाटियाव हेड अफिस थागोन जोङो हाखौ नागिरना मोनब्लानो जों बर' थानाय जायगायाव लांनो नागिरदों बे मोनसे आरो बेबो एखे हेड अफिसजोंनो समान रोखोमै नैबे सानजारि नोगोराव थानाय जानाखि जोंनि मावखुलि बेबो एखे नामासो हेड अफिस खामानि मावनायफोरा बेवहायबो एखे जायो आरोबाव जों माखासे अफिस बिदों गलाघाटआव जों हायो नामा एसेबां गिदिर ओनसोलाव मोनसे अफिसजों खालामजोबनाया गोब्राब ओंखायनो जोङो जोंनि अफिसा बेबो गुरुत्तपुर्ण अफिस जोंनि गुवाहाटियाव जागोना बेबो गुरुत्तपुर्ण अफिस गुवाहाटियाव जा दङ बेबो गुरुत्तपुर्ण अफिस बबेबा मोनसे जाबावगोन जों बिदों मोनबासो अफिस मोननो हायो नामा हाबानो मोनफ्रोमबो जायगायाव माने गोनांथार जिहेतुके नङाबा जोंनि बे डेभेलपमेन्टेल खामानि मावनायाव अफिसनि खामानि मावनायाव एथ' गोजान गोजान थांनाया सम्भबफोर नंजोबा गोजोन्थों। जोङो 3 बोसोर जाजोबाखै 2 बोसोरल' जादों। थांनाय 20 जुलाइनि आसाम सरकारि एडभाइजारि कमिटिनि जा मिटिं आरो नैबे 8 आगस्टनि जानि वर्कशप बे मोननै मिटिंनि गेजेरजों काउन्सिला सोलोंथाइ बिफानाव खामानि मावनो एसेब्लाबो जोंहा खाबु बा क्षमता मोननाय बादि जों ओंखायनो थांनाय दिनफोराव थांनाय बोसोरनियाव जाखिनि स्कुलफोरखौ टेकआप खालामनाय स्कुलफोरनि जानाखि जेंनाखौ समाधान खालामनायाव नैबे दाख्लैनिफ्राय आसाम सरकारा आंनो जाखिनि एसे क्षमता माने मावनो खाबु होदों फैनाय दिनफोराव एसे साबसिन जागोन आं होननानै सानो। नङा बेखौ एक्जिकिउटिभ काउन्सिला सिद्धान्त खालामगोन आसाम सरकारा सिद्धान्त खालामगोन बेबायदि खालि जानाय होननाय बुङा बेखौ जाखिनि दङ बेनो बेवहाय साब्रै साबा बेवहाय जोंहा गासै 36 सोद्रोमा मोननांगौ बे 36 सोद्रोमानिफ्राय जोंना खालि नङा जोंनो 40 मेम्बार हाउसआव जाखिनि मोननांगौ बुंनो थाङोबाथ' जोंना सानैयानो गैया दा दा आसाम सरकार मानो होआखै बेखौ बिथांमोननि खोथा जोंथ' बुंदों एसेनो बेयो नंगौखौनो होनदों 6 दानाव परिबेसा थिग जानायमोनब्ला गामिफोरा समाजफोरा थिग जानायमोनथ' खुंनो हायोमोन बिटिसिआवबो बेबायदिनो लिरनाय दंमोन बिटिसिआवबो खिन्थु बिसोर बोसोरसेनि उनाव खुंदों बेबायदि मिसिङानो हक बयनायनो आसामनि जेनेबा टिउआनो हक राभायानो हक काउन्सिलनि एक्टआव बेबायदिनो लिरनाय दङ नाथाय गोबां जाहोननि थाखाय माने बुंनाया हयथ' थिग जाजोबनाय नङा मा जाहोननि थाखाय 19 बोसोरसिम माने इलेक्सन जायालासेनो थांदों उनाव इलेक्सन जादों बिथांमोना मोजां अबस्थायाव दङ दिनै दोनथ'नि आरो खेब इन्डिपेन्डेन्स थाखाय नोंथांमोननि बयनिसिम आंनि मोनसे गोसो सिंनि मोनसे हामलायथि जासिबाय नङा बेनि सायाव बेनि सोंलुनि सायाव बे समाव बुंनायानो मोजां मानो होनब्ला प्रसेसा दाबो बिराद गोलाव दङ बिराद बुरजा दं एसेनो दोनथ'नोसै।